बबेनि एसे लेखा गोरों जाखो ओमफ्राय मोननैसो गाज्रि सोदोब बाहायनानै उल्थायै कमेन्ट हरगाय गारबाय बिथांखौ। दा उल्थायै कमेन्ट हरग्राफ्राबा सोरमोन एकदम बिराद मिनिफ्लांगारदों आं। बै आदाया एसेबां मोजां लिरबाय बड'लेण्ड एफसिखौ वर्ल्ड कापआव लांदों। बड'लेण्ड एफसिया मोनसे काउन्ट्रि नामा वर्ल्ड काप गेलेनो? ओरैहाय मोजाङै जावना हरगार गारबाय आदाखौ बे रिप्लाय हरनानै। दा नंबाबो नङाबाबो आङो लिरनायखौ मोजां मोनदोंमोन बै आदानिखौ। थाखा फैसा गोनां सोरमोन बियो आदाया, जोबोद मोजां मोनदोंमोन आं बिदि लिरनायखौ। थिखादार नङाबा MLA फोर जाथारगौमोन बे। रायग्रायाबो जे माबायदि रायहरखो बेखौ दुखुनांथाव। रायग्रानियाबो नंगौ नंनायालाय बाथ्राया, नङा होमबा? बड'लेण्डआथ' मोनसे काउन्ट्रि नङाना, अबाव वर्ल्ड काप गेलेनो मोनबोबायनांगौ जाखो? बेया सोदोब बाहायबावबाय आरो। दुखु मोनबायलां बै आदाखौ बेबायदि रायजानायखौ। गेलेनो मोनबाबो मोनाबाबो बेजे बेबायदि लिरदोंमोन, बेजे बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन, बे बाथ्रायानो जोबोद माने अनजाथावमोन आरो। अनबाय थाथावथाव, ओरै बामनानै लाबाय थाथावथाव बाथ्रायानो। ओरैबायदि मोजां मोनो बियो बड'लेण्डखौ, बर' हारिखौ। मोनसे बाथ्रा आं नोंथांमोन खोन्थानोसै। ITBP नि जानानै फुलुं दैमारिया गेलेनो हागौ। फुलुं दैमारि बेंटल कल'निनिमोन नामाथाय बिथाङा। फुलुं दैमारि ITBP आव साकरि मोननाय, आरो बिथाङा गावनो सानसेखालि फोरमायखादों ITBP नि जानानै गेलेगोन ओरै होननानै। बे फुलुं दैमारिखौ नोंथांमोना ITBP टीमाव नुनो मोननो हागौ। बिथाङा मोजां गेलेयो दै, गाज्रि नङा, बिथाङा मोजां गेलेयो। बारहुंखाफोराव गेलेखायोमोन। दा बेजों लोगोसेनो सोर साबेसे बर'फोर दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन र'। ITBP आव बिनिफ्राय आरोबाव बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननो आरो माखासे बाथ्रा फोरमायना होबावनो लुगैयो। गाबोननो जोंहा ITBP आरो बेनि हेंथायै कार्बि आंलं मर्निं स्टार, नङा होमबा? बेनि खेलाया जासिगोन। कार्बि आंलं मर्निं स्टाराव बबेनि माबायदि प्लेयार दं बेखौ आं एसे मिथियो, खिन्थु गोबांखौ आंबो मिथिया। आं मिथिनायाव बिथांमोननि स्ट्राइकारा मणिपुरनि बेखौ आं मिथियो। बेनिफ्राय शिलं लाजंनिफ्रायबो दङ बिथांमोननि टीमाव। बेजों लोगोसेनो रेलवेआव साकरि मावनाय सासे दङ बिथांमोननि टीमाव। आरो आन्डार 19 ना आन्डार 23, आन्डार 19नि खोमा, आन्डार 19 इण्डियान टीमनिफ्राय सासे दङ बिथांमोननि टीमाव। दा बिथांमोनाबो माने एसे यैनो मोजां टीम मेनेज खालायदों होननानै बुंनो हायो बिथांमोनखौबो। बिथांमोनाबो एसे गोरा जागोन, गोख्रों जागोन बिथांमोननि टीमा। बे खानाय टाक्लाक्लाया, खानाय गैयिया, बे जाहैबाय बे कार्बि आंलं मर्निं स्टारनि टीम मेनेजार। दा बिथांमोनानो बानायो टीमखौ। एसेबां गाज्रि नङा, मोजां बानायो खिन्थु बिथांमोना टीमखौ। गाज्रि नङा, बिसोरबो मोजां। आरो जसेफमोनखौथ' नुखाबायानो, जसेफमोन दं मणिपुरनि, शिलं लाजंनि, आरो रेलवेआव साकरि मावनाय, आरो इण्डियान टीमनि सासे दङ आन्डार 19नि। ओमफ्राय थाबावगोन बिदिनो। आरो सासे डिफेन्डार दङ। बै डिफेन्डाराथ' बाहेरायावसो सोलोंनाय, आरो बाहेरायाव सोलोंनानै फैनाय डिफेन्डारा। बेबो खिन्थु मोजां डिफेन्स खालायो, मोजां डिफेन्डार आरो बिबो। बे कार्बि आंलंनिनोखा बियो। दा आरोबाव आङो आरो ITBPनि सोमोन्दैबो एसे बुंनि। ITBP आव साबैसे जोंनि बर'फोर दं? आं मिथिनायाव साथाम बर'फोर दङ। सासेया जाहैबाय फुलुं दैमारि, बिथांखौथ' मिथिखायो बयबो। बिथाङा बेंटल कल'निनि, बिथाङा ITBP आव साकरि मावो। साख्रि मोननाया बारा गोबाव जायाखै, बोसोरनैसो ना बोसोरसे बिदिल'सो जादों आरो। बिनिफ्राय वेस्ट बेंगलनि सानै दं, खारजि लिरो बिथांमोना।
वेस्ट बेंगलनिफ्राय 2 बर' आरो जोंनि बड'लेण्डनिफ्राय साथाम बर' दङ ITBP टीमाव। दा बेनोसै होमबा, खेलाखौ नायदो गाबोन नोंथांमोन गासैबो। बिनिफ्राय प्रान्जल भूमि, बिथाङा राजस्थान इउनाइटेड FC आव गेलेबाय थायोमोन फरवार्डआव। दा बिथाङाबो बड'लेण्ड FC आव जइन जाबाय। बे खौरांखौ आङो दानिसो बावै बड'लेण्ड FC फेसबुक पेजनिफ्राय मिथिनानै मोनो।